Hello friends, बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दायो नोंथांमोना नायगासिनो दङ बडो जब इनफो अफिशियल YouTube चेनेलाव। दा दिनै सीएम फैदोंमोन BTC आव आरो मोजां बाथ्रा आपडेट होलांदों। बेनो जाबाय लाइमोनफोरा गोदान खाबु एबा चान्सखौ मोनसिगोनलाय। बेनो जाबाय साख्रिनि बेलायाव। आरो लोगोसे VCDC इलेक्शन जामारगोन नामा? 420 वेकेन्सि VCDC सेक्रेटारि ओंखारदोंमोन आरो लोगोसे चेयारमेन थायोना बेयाव इलेक्शन जागोन ना जाया बेनि सायावबो सावरायदों एबा प्रेस मिटआव जिनोखि बुंलांदों मिडियानि गेजेरजों बेखौ नोंथांमोनजों फोरमायगोन आरो लोगोसे जिनोखि नोंथांमोननि जिनोखि साख्रि आपकामिंआव आरो रिजाल्ट माला फैमारगोन बेनि सायावथ' मिन्थिखाबाय जानांगौ। अब्लाबो बेयाव जों एसे कभार खालामगोन। जाय नोंथांमोना बडो जब इनफो अफिशियल YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट आपडेट नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव मोननो हायो। दायो जों फैबाय सेबानि अफिशियल वेबसाइटआव जेराव एग्जाम कन्डाक्ट खालामदोंमोन। बेनो जाबाय ADRE 2.0 आरो लोगोसे बेनि रिजाल्ट डेट ओंखारबाय आरो बेखौ आं स्क्रिनाव होदों। ओरैनोबाबोथ' मिन्थिखाबाय जायफ्रानोखि आंनि भिडिअ नायबाय थायो मेक्सिमाम स्टुडेन्ट्स आंनियाव नायो। दा रिजाल्टआ जाबाय 10 अक्ट'बराव थार्ड ग्रेड होगोन। बेनो जाबाय ADRE आरो SI नि आसाम पुलिसनि होगोन आरो लोगोसे फायार सार्भिसेसआवबो होगोन आसाम पुलिसनि आन्डारावनो आरो 15 अक्ट'बराव ग्रेड 4 खौ रिजाल्टखौ होगोन ADRE हिसाबै आरो 12आव नैबे दाननि 2 अक्ट'आवहाय DHS डेमि टेक्निकेल नन टेक्निकेल होगोन आरो लोगोसे 10 निफ्राय 15 अक्ट'बरनि गेजेराव GT PGT DWE खौ होगोन आरो लोगोसे कनस्टेबल ABUP खौहाय हाइ कर्टआ जुदि अर्डार होयोबा थाबैनो रिजाल्टखौ होगोन होननानै बे दानावनो होगोन बायदि कन्डिसनाव दङ आरो दानिया बे जोबनाय लोगो लोगो बे जोबनाय लोगो लोगो दिनै सीएमआ फोसावदों नभेम्बराव डाइरेक्ट नभेम्बरखौ होनबाय माने अक्ट'बर लास्टखौ बुङासै डाइरेक्ट बे नभेम्बराव अलमस्ट 20,000 नि खाथियाव पस्टआ फैनो हागौ आसाम पुलिसखौ लाफानानै ADRE फैखागोन एन्ड DHS डेमिआव टेक्निकेल पस्ट दङ प्लास ग्रेड 4 आबो दङ आरो दा बेखायनो लाइमोनफोरा जिनोखि दायो ट्रेन्डिंआ जोंहा BTC आव इलेक्शन दङमोन ना इलेक्शना जोब्बाय गावजों गाव जिनोखि मोनसा मोनसि मोनलायनाय बेखौ दोनथ'दो दायो जेबो लाब गैला इलेक्शना जोब्बाय आरो मोनसेल' स्पेसियली आं बुंबाय थाखाय इयुथ्सफोरखौहाय इलेक्शनाव बांद्राय नोंथांमोना पार्टिजोंहाय इनभल्भ जानाङा मानोना जोंनि दा खामानि जाबाय जिनोखि 80 निफ्राय 30 नि गेजेराव दङ एबा 40 नि गेजेराव दङ मेक्सिमाम 80 निफ्राय 35 नि गेजेराव जब नागिरो नोंथांमोना बांद्राय इलेक्शनाव बारा गोसो दाहो खारन स्टुडेन्ट्स लेभेलाव नोंथांमोना दानि खामानि जाबाय केरियार दानाय एबा साख्रि नागिरनाय जायनाखि साख्रिनि माने इन्ट्रेस्टेड दं आं बेखौसो बुंदों खायसे गैखाया नालाय बिथांमोना थाजायो खिन्थु स्पेसियली इयुथ जायनाखि साख्रि नागिरो स' नोंथांमोननि थाखाय मोजां चान्स फैगासिनो दङ मोजां फरायफिनदो नाथाय मोनसे बाथ्राबाव बेबो जे MLA इलेक्शन फैगासिनो एप्रिल मान्थआव 2026 दा बिनि थाखायबो दा बावैनो हमना ला डिसेम्बर जानुवारिनिफ्राय इलेक्शननि बारहावा नांगोन दा बेखायनो जिनोखि नोंथांमोना नभेम्बराव साख्रि फैगोन ना ADRE आसाम पुलिस बा गुबुन गुबुन पस्ट बिनि थाखाय नांदो फरायखादो जाहाथे नोंथांमोना मोजां मोजां पास खालामनो हायो आसाम स्टेटआव देन BTC नि साख्रिया माला प्रसेस जाफिनगोन जों बेखौ दा बुंनो हाथ'वा नाथाय नेक्स्ट लेभेलाव जेब्लानो सर्सआव एबा अफिसियेलि प्रेस मिट होयो गोदान सरकारा बेनि सायाव आपडेटखौ मोनगोन दा दिनै समायखिरा लाबाय समायखिरा लानायनि ससे भिडिअ क्लिपबो दिन्थिगोन गोदानै सायख'बाय BTC नि CEM हिसाबै अफिसियेलि बेनो जाबाय हाग्रामा बिथां सारखौ Any matter which shall be brought under my consideration or shall become known to me as the Chief Executive Member of Bodoland Territorial Council. And next आव जिनोखि EM लिस्ट होगोन नोंथांमोना लासै लासै मोनजोबगोन दा बेल' BTC आव जेब्ला प्रसेसा जाफिनगोन बेनो जाबाय थार्ड ग्रेड 4 ग्रेड नोंथांमोना आपडेटखौ मोनगोन आरो दा बेनो आरो दानि कन्टेन्टआ बेनो जे जायनाखि स्पेसियली स्टुडेन्ट्स दङ नोंथांमोना फकास खालाम फरायनायाव केरियार दानायाव दा टाइमा बारा गोबावनिया दा बेनो मोजां टाइम गोबां चान्स ओंखारदों साख्रि लेभेलाव दानि जों जोबनायाव BCDC चेयारमेन इलेक्शन जागोन नामा जेराव टाइटेलाव थामनेलाव नोंथांमोना नुदों दा बिनि बागै जों सावरायोबा दहाय आसामनि सीएमआ मिडिया सोंनायाव ओरैबायदि बुंदों जे जोंहा पस्टआ गासै 420 दङना BCDC चेयारमेन आरो सेक्रेटारि पस्टआ स' बावहाय ओरैबायदि बुंदों जे मिडियायाव जुदि BCDC इलेक्शन जानोबा मा जागोन बेनो जाबाय जोंहा 420 मासियाव जागोन जुदि मोनसे बाथ्रायाव जुदि 125 एमेन्डमेन्ट बिल मोनसे दङ जुदि बियो एप्रुभ जायोबा स' बियो एप्रुभ जायोबासो पन्चायत लेभेल बायदि बियो माने जुदि बे एमेन्डमेन्टआ जुदि एप्रुभ जायोबा इलेक्शना येस 100% जागोन जेब्लासिम बियो जाया इलेक्शन जाया जेब्लासिम बियो जागोन अब्लानो माने इलेक्शना जागोन BCDC लेभेलाव आरो अब्ला गासैबो पार्टियानो गोसोबादि नमिनेसन होनो हागोन एबा इन्डिपेन्डेन्टबो नोंथांमोना होनो हायो आरो गोसोबादि इलेक्शन गेलेनो हानाय राइट्सआ थायो दा बेनो नोंथांमोननि थाखाय दानि लेटेस्ट आपडेट